बेफोर बिजाबखौ बिजाब महर लिरनानै फोसावनायाव गोबां सम गोबां रां बेखारनो ओरैनो दैयाव थांगारजोब्बाय। जोंनि बर' लाइमोनफोरा मानो बिजाबखौ बायनानै फराया जाखो? एसेबां मोजां मोजां ओंथि गोनां बिजाब, होमब्लाबो बायनानै फरायग्रायानो जोबोद खम जाबाय। हाय खाफाल, मा जाबावगोन? इस, खर' गुदुं जाबाय। ओइ बिफा, मा बिजाब बिलिर बिलिर सानबाय थाखो नोंलाय? मा बिजाब गोबानानै थाबाय थाखो? जेबो नङा बिमा, आं लिरना दिहुननाय बिजाबखौसो हिसाब लागासिनो दं आं। बिफा, नों बेफोरबायदि बिजाब दिहुननाय खन्थाइ रायथाइ लिरनायफोरखौ गारदो। बिमा, मानो बिमा? माबाफोर उसुबिदा जादों नामा न'खरनि? उसुबिदा माने आं नोंनि बिजाब सोरजिनाय लामायाव नोंखौ जेरैबायदि नुदों, माथो नोंनि बिजाब दिहुननायफ्रा दिहुनग्राफ्रोमबो लससो जायो। आं नोंखौ दिहुनजानो बाबाय। साख्रिनि बेथनखौसो बिजाब दिहुननायाव गारजोबसिगोन। दोनथुमनाय रांफोरखौसो जोबस्रांहोलांजोबसिगोन नोङो। बिदिब्ला गथ' गथाय आरो इयुन संसारखौ बोरै दैदेननो? बेखायनो बिजाब दिहुननायखौ गारदो बिफा। बिदि नङा बिमा, बिजाब दिहुननायाव लस जाबाबोथ' जानाय लोंनाय बायदि बायदियाव एसेबां आंखाल गोलैयाखैना। नों जिंगा दासि बिमा। आंनियाव बिजाब दिहुननायनि देग्लाय बोसोराव मोजां रादाब फैगासिनो दं, जाय रादाबनि गेजेरजों बे न'खरा मोजां मिनिनाय सम फैगासिनो दं। माबायदि मोजां खबर बिफा? मोजां खबर माने आं लिरनाय गांसे बिजाबाव देग्लाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो थांगासिनो दं आं। नै दानि बावैसो मोनसे निउस पेपाराव फोसावनाय नुदों आं। दे बिफा, आंनिया गोरोन्थि जाबाय, निमाहा होदो। दे, जेबो नङा।